बारहुंखा फिन बारहुंखा न' बां दंफां लाइफां सिलिंखार नंगौ गलाघाट जिल्ला सिसुपानी बोरिमाखा जयपुर थेलीसार बिष्णुपुर विजयपुर जयपुरे दिनेशपुर कमतापुर नारायणपुर पानबारी सियालमारी बेबायदि ओनसोलनि गोबां गामिफोरानो हरखाब बारहुंखा सारअन्थाइजों न' बां बारि बागान गय बिफां लाइफांफोरा सिलिंखार गुबुन फारसेथिं धेमाजि जिल्लानि नावकाटा जयपुर हसनापुर बग्रिगुरि पाख्रिगुरि ताकाबारि मध्यपुर बदलपुर उलनी जामुगुरि माजगाव थुरिबारि मलान मथाम माखासे गोबां गामियानो न' बांजों लोगोसे गय खान्थाल थाइजौ थाग्रा न' गासैबो थेर बेथेर सिलिंखार नैबे नुथाया गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानी हालामनि दानिसो बारनाय बारा न'खौनो बुखारलांजोब्बाय मोनसेबो माबा दोनासै जि जोम सिजोब्बाय आरो जि जोम सिजोब्बाय ना ओमफ्राय हाजेन थेनसे बारग'नानै गथ' सानैखौ लानानै ओमफ्राय आइमोनाव थांनानै गबाय आरो जेनेबा माने बेयावनो दंमोन नोंसोरो बारनाय समाव बेयावनो दङमोन ओमफ्राय बारहां जानायाव आङो थांबाय आरो आंनि फिसा सानैखौ लानानै ओमफ्राय बोरैबा गबाय नङाबा एसे माबाथाय एसे लेटबानो जोंबो बार'खाखौ मोनबायमोन आरो बे न' सिङावनो ओमफ्राय दाथ' थिं बिरखारलांजोब्बाय माथो ना गैला थिं बिरखारलांजोब्बाय ओरैनो न'आव साबैसे मानसि दंमोन न'आव साबैसे माने जों रानि फिसा उन्दैजों आंजों ओमफ्राय उनाव रानि गिदिरखौ स्कुलनिफ्राय लायखांनानैनो बे बार'खाया फैबाय आरो ओमफ्राय रानिमोना बेसेसो गिदिरमोन बैसोआ रानिया सासेया 7 बोसोर ओमफ्राय सासेया 4 बोसोर आरो सासेया 4 बोसोर मा होनो बे जायगाखौ कमतापुर मोनलाय आंना अस्तमाय मुसाहारि मालिकनि नामा महन मुसाहारि जायगानि नामखौ मा होनो कमतापुर ना गलाघाट कमतापुर ना गलाघाट कमतापुर आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই
ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन